खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं रमेन बर'। 1 जुन खालार खालि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि थानानि सिङाव थानाय माजरबारि गामियाव बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि देग्लायबो गासैबो रायजो राजाफोरा खौसे जाना सिमेन्ट दैसानि साखाथियाव गंगा फुजा होनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनि न'खरनि जानानै प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आं दायो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोनाब सानजारि नोगोरनि 3 नं माजरबारि गामिनि जे गंगा फुजा होनाय बे गंगा फुजा होनाय हाबाफारियाव जोङो दंफैयो। बे गंगा फुजा बर'निनो मोनसे धोरोम हिसाबै ब्रह्म धोरोमारि बिथांमोना बे गंगा फुजानि जितु दैमानि साखाथियाव गंगा फुजा होदों। बे गंगा फुजा होनायनि सोमोन्दै बिथांमोननिफ्राय जोङो एसे मिन्थिनानै लानि। दायो जितु सिमेन्ट दैमानि साखाथियाव नोंथांमोना जे गंगा फुजा होदों, बे गंगा फुजा होनायनि थांखिया मा? प्राइम 24 हेडलाइन्स बिथां खौरांगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय साबायखर जासिनाय थाबाय। जोङो बे सिमेन्ट दैमा सेराव सेमेन्टमुग आरो समखं गाव पन्सायतनि गेजेराव 3 नं माजरबारि होननाय गामि मोनसे दङ। बे गामियाव जोङो बहुद गोबां बोसोर जोङो रायजो जाबोबाय। दा बावहाय जोङो गोबां माने गराखहनिया बे सिमेन्ट दैमाजों जोङो गोबां गराखहनिया जानांदों, भुगिनांदों। दा बेखौ लानानै जोङो गोबांबार सिगाङाव मिथियैयाव जोङो बे रोखोमनि फुजा होबोनाय जायाखैमोन। दिनैनि दिनाव जोङो बुजिनानै थांनाय 2018 मायथाइनिफ्राय 19 आरो दिनैसिम जोङो 20 मायथाइसिम जों सफैबाय। बे 3 बोसोराव जोङो जग्य फुजा होनाय जादों। बे 3 बोसोर जग्य फुजा होनायाव जोङो माने गोबां बेवहाय रिजाल्ट मोननाय जादों। बे रिजाल्टआ ओरैबायदि जोङो अखण्ड फुजा रोखोमै जोङो लादों। बे अखण्ड फुजाखौ गिबिनिफ्रायनो 2018 मायथाइनिफ्राय सिमेन्ट आन्सलिक ब्रह्म धोरोमनि लाइमोन आफादनि गाहाय प्रसारक आफाद दिपेन आफाखौनो जोङो हांख्रायनाय जादों। आरो बे आफायानो बे जोंनि गामिनि जग्य फुजा होनायाव दिनैसिम जोंखौ मदद होदों। आरो बे बाबानि रामायण महाभारत फरायनानै रायजोखौ लाफानानै जिबायदि रायजो राजानो खोनासंनायनि गेजेरजों सिमेन्ट दैमानि जिथु गंगानि जिथु फुजा, बे फुजाखौ दिनैसिम रोखा फोरमान होनो हादों होननानै जों दिनै रायजोयै बुंनो हादों। बिदिनो जों दिनै फैयै जोङो थामथि बोसोर जाफैबाय जोबथा। बे थामथि बोसोरावबो जों दिनै अखण्ड जग्य बायदि जोङो लादों। दिनै गासै रायजो राजा आइ आफा गथ' गथाय जों बयबो दंजोबो। आरो बेबायदिनो जों गाजा गोमजायै दिनै अखण्ड फुजाखौ जोङो ब्रह्म समाज हिसाबै जोङो दिनै होनाय जादों। दायो बे जिहेतु हाबाफारि जयग'नि हाबाफारिखौ बोसोरथामनि सिगांनिफ्रायनो दैदेनबोबाय थानाय जि बिथांनिफ्राय जों मिथिनानै लानि। बिथांमोना नोंथांखौ सासे पुर'हित हिसाबै हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोना बे दैमायाव जिहेतु धोरोम हिसाबै धोरोमनि खान्थिजों बे दैमानि जिहेतु गरा गुनाय, बे गरा गुनायखौ इसोरखौ फोथायनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावबोदों। आरो बे हाबाफारि मावनायाव बेसेबांसिम बिथांमोननि हास्थायनाया जाफुंदों, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? मानगोनां दिनैनि प्राइम 24 हेडलाइन साबायखर होबाय। बिनि जोंनि जिथु मावफुंग्रा जोंनि सोद्रोमा बाबा मोनसिम धन्यबाद थाबाय। दिनै आं बेखौनो बुंनो थांदों जे दिनैनिफ्राय प्राय 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो बे सिमेन्ट सापरि आन्सलिक ब्रह्म धोरोम प्रसार बेन्दों सिङाव थानाय 3 नं माजरबारि गामिनिनो बे रायजो राजा आइ आफामोना बे गामियाव सिमेन्ट दैमा सेरावनो बे दैमानि रुगुं रायजो जागासिनो दंमोन। बिनिनो दैमानि हाल सालाव जोबोद दुखु दाहा गेजेराव खारलाय खारखोलाय दै पार हेफार बिदिनो आलाय सिलाय रायजो जाबोगासिनो दंमोन। बेनि गेजेराव आजिखालि जिथु सरकारनि नियम निथि बेबादिनो सरकारफ्राबो होबथाबायनो होननानै पार्क फाइलजों लोगोसे बायदिसिना बिदिनो अन्थाइनि जालि थालि बेबस्था लादोंमोन। नाथाय बांद्राय प्रमानखौ मोननाय जायासै, लाखिनो हायाखै। आरो बे बहुद गोजाननिफ्राय फैनाय गिदिर दैमा गरा गिसिखानाया बांद्राय देरसिन जायो आरो दाहारबो जायो। बाव प्राय बांसिनानो प्रमान मोनाखै जाहैदों। बेनिखायनो बे दुखुथिया रायजोफ्रा बे 3 नं माजरबारि गामिनि आइ बाबामोनहा जाहाथे माबा मोनसे सिन्था खालामनानै पार मोनैयाव नङा, जोंनि सैथो धोरोमनि आलमखौनो लानानै जों धोरोम सिबिनानै बेनिफ्राय रैखाथि मोननो हागोन नामा सानखांनानै
बिसोरनिनो गुनि गियानि बेक्ति माखासेफ्रा साननानै रायजो राजा आइ आफामोनखौ बुथुमनानै जथायनानै बिदिनो जि एसे हायो बेजोंनो खांलायनानै बिसोरो अखन्द जग दुइ तिन गुन्थिया लानानै जोंनि ब्रह्म धर्मनि नियम खान्थि बिदियैनो जेरै परमहंस सिमर स्वामी आफा लोगोसे जोंनि आसामनिनो गिबि बर'नि बिफा महरै जेरै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि आलम निति नियमखौ लानानै जोंनिनो ब्रह्म धोरोमनि गेजेरजोंनो बे जग आहुति अखन्दखौ होनाय जादों। दा बेहायनो आफा इसोरफोरनि अनसायनायाव जोंनि धोरोम सिबियारि बाबामोननि गुरुफोरनि उपदेश बादि आं दा उल बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि लाइमोननि गाहाय प्रसारक हिसाबै आरो लोगोसे सिमेन्ट सापरि आन्सलिकनिनो थाथि हिसाबै आंखौ बिसोरो फ्राय हाबा आरो बायदिसिना श्राद्ध बायदिसिना गामिनि फोरबोफ्राव जाग जग होनो लेंहरबाय थाखायोमोन सिना परिचय दंखायो। बिनि गेजेरावनो दा नैबे सुंस'खौ हायै दुखुथिया गेजेराव थानाय बिसिबा गिदिर सिमोन दैमानि गेजेरावनो थानाय रायजो राजा हिसाबै आंखौ बिसोर लेंहरबाय। आंखौ एसे मोजां मोनसिनो बिसोर मानि थाखाय मानो होनबा रामायण गीता महाभारत श्रीमद भागवत बेफोरखौ आं एसे फरायफायो गुबुन रावनि शास्त्र दा बेखौ बर'नि बाहायनानैब्लाबो जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आं संस्कृतनि श्लोकफोरखौबो एसे फोरमायना बुजायनानै बाबामोननो बुजायो नालाय बिसोर एसे मोजां मोनो आरो सल'न्थाइमा हिसाबै गिदिर गिदिर उपाख्यान माखासेखौबो आं फरायफायो फ्राय फलखौ जाफुङो खोमा होनना आंबो एसे सानो आरो लोगोसे बेजोंनो जोंनि ब्रह्म धोरोमनि गारथिर मन्त्र माखासे जों जग आहुति बिदि निदानखौ जों गासिबो मावफुंजोबनाय जायो आरो दिनैनिफ्राय फ्राय बोसोरथामाव आंखौनो बिसोर लेंहरबाय थादोंमोन आरो फलखौ प्रसुर परिमाणे बिसोर मोनदोङो। दा मोननायाव सिगांथ' हिसाबाव बिसोरो दैमाया गिसिखाय बारा नङा 300-400 मिटारसे खाथियाव मोनहैबायमोन दैमाया गराया नाथाय दिनै नैबे बोसोरथामनि उनाव प्राय आधा किल'मिटार जानगाराव थाफैनाय बायदि दा नोंथांमोना लाहरबा सिनारिखौ एनै गामि गोजानखौ नायनोबा एसे आदसा दे दा बेबादि एसे गोजानाव जायखारबोदों निस्सय आइ गंगा बिमाया जायखौ जों शास्त्र बिधान बिदि बादियै गंगा देबियाबो सासे महा गोहोफुं सक्तिधारिनि सासे महादेबि दा बेनो इसोरनिनो सृजित बिनिनो अंग प्रत्यंग हिसाबै इसोरनिनो सासे देबि गुननि दंखायो। दा बेखौनो जों जग्यनि गेजेरजों लोगोसे सामाजिक बिधि बादियैबो जोंनि समाजारि नियम निथि गेजेरजों भेला हिसाबै मोनसे बानायनानै बिनिनो आइ देबि माहारि आइ माहारिया माखौ गानो माखौ जोमो मा थायो आइजें आइला बायदिसिनाखौ बायनानै जि एसे हायो बेजोंनो समायफबनाय दख'ना गांसे ब्लाउस गस्ला आरो लोगोसे आसान खेरा खानाय बायदिसिना लोगोसे समाय होफबनानै बे भेलायाव दिनै भेलाखौ हगार हरनाय जायो भासायहरनाय जायो जाहाथे बे आइ गंगा देबिया ब्रह्म जोंमा आफानि अनसायनायाव जाहाथे बे गामिखौ मालाबाबो खुरखालाबायनानै जाहाथे आलाय सिलाय खालामा जाहाथे सानफ्रोमबो सुखु गोजोनै दैदेनलांबाय थानो हायो बेनि थाखायनो बयबो बोराय बुरि सेंग्रा सिख्ला आरो लोगोसे फरायसुला फरायसुलि गथ' गथाय ज' जानानै दिनैनि नैबे अखन्द जगजों लोगोसे नैबे बेलाखौ हगारसारफुंहरनानै गोसोआव गोरबोआव इसोरखौ गाहाम हामलायनानै जाहाथे गामिनि रैखाथिनि थाखाय नैबेखौ गोसो होसारनानै दिनै सिबिनाय जादों आरो बिदिनो थांनानै थानाय बेलायाव मोजाङै मोजां आफा इसोरा दैदेनलाङोब्ला फैगोन बोसोरफ्रावबो बिदिनो अखन्द जग होगोन होनदों आरो लोगोसे दिनै पन्जिका माध्यम बादिब्ला सिरि सिरि गंगा दशहरा गंगा स्नाननि मोनसे बिश्व ब्रह्माण्ड बुहुमाव गंगा दैया बबे समाव बबे मासाव बबे तिथियाव फैजेनामोन बेबो पन्जिकायाव दंखायो बे आलमखौनो लानानै दिनै नैबे तिथियाव गोरोबफानाय हिसाबै जग्यनि माध्यमजों लोगोसे भेलाखौ लोगोसे जोंनि समाजारि नियम खान्थि बादि हगार हरनाय जादों आरो बेखौनो सैथो होननानै सानना लादों। आंनि मुङा मुस्रि दिपेन नार्जारि आं बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनिनो लाइमोननि गाहाय प्रसारक आरो सिमेन्ट सापरि आन्सलिक ब्रह्म धोरोमनि बेनि सिङाव थानाय काजिरङा गामिनि सिमेन्ट दैमा सेरावनो आंनि न'आबो काजिरङा गामिनि आरो दा बाबामोननि अनसायनायाव आं दिनै बेयावनो बोसोरथामारि नैबे अखन्द जगआव बे स्रि स्रि दशहरा गंगा स्नान गंगा फुजायाव आंखौनो बिसोर मावहोबाय थादोंमोन आफा इसोरनि अनसायनायाव आं बिदिनो शास्त्र गीता भागवतफोर लोगोसे लानानै ब्रह्म धोरोमनि बिजाब माखासेखौ आं दुहाय लानानै सहाय लानानै गुरुफोरनि बोसोन बादि आं जग आहुतिखौ होलांदों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन दिनै बेजोंनो जोंनि सारा बिश्वआव बा जोंनि आसाम हादोराव जाहाथे जोंनि धोरोमजों लोगोसे जोंनि नैबे गामिनि नाम मुं आरो दैमानि नैबे जोंनि समायना मिथिंगायारिजों गफबनानै थानाय जोंनि समायना बे सिमेन्ट दैमानि बे सावगारिखौ होनो मोनफानानै जोबोद साबायखर थाबाय दे ओम सदगुरु। बे साखाथियाव थानाय दैमाया जिहेथु जोंनि ओनसोलाव बिनि मुङैनो जों मिथिजायो नाथाय माखासे समाव जोंखौ दुखुबो लाबोयो बेनिखायनो बे दुखुनिफ्राय बारग'नो थाखाय बिथां 3 नं माजरबारिनि गामिनि रायजो राजाफ्रा जिहेथु गावसिनि थांनानै थानो थाखाय जिहेथु माइ गायनानै जिहेथु बर'आ जेरै माइ गायनानै थांनानै थायोमोन बै माइ गायग्रा फैलाव फोथारखौ बे दैमाया
खुरखा खुरखा बिथांमोननि खेथि बाथिखौ फोजोबस्रांनो हमबायमोन नाथाय सरकार बिफाननिफ्राय गोबाङानो नाजादोंब्लाबो थारैनो नांगौ बायदि नाजायाखैमोन बिथांमोननि नाजानाया थोजासे नङामोन थिग बिथांमोननि आसाखौ बिथांमोननि फोथायनायखौ दोनथ'नानै इसोरनि दहाय लानानै गसाइनि दहाय लानानै जाहाथे गसाइनाव आर'ज गाबनानै बिथांमोना गावसोरनि जिउ खुंनायाव खैफोद जाहाथे फैनाय बे आइ गंगाखौ बिथांमोना जेरै गावनि थोंजों लामाखौ हमफिननानै जाहाथे बिथांमोननि रायजो जानाया आलो गोजोन जाथों होननानै बिथांमोना बोसोरथाम हमै बे हाबाफारिखौ मावबोबाय दं आरो इयुनावबो बिथांमोना बे हाबाफारिखौ मावलांगोन होननानै फोरमायदों आरो बे दैमानि सिगां फारसे जोंनि गोबां रायजो राजाफ्रानो जिहेथु अन्थाइनि खुवारि दं बे खुवारियावबो गोबां बर' सुबुं बा गोबां बे सिमेन्ट ओनसोलनि सुबुंफ्रा गावसिनि जिउखौ खुंदों आरो आलो गोजोन जाबाय थादों फारसेथिं जोंनि सोनाब फारसे बा खोला फारसे जिहेथु थानाय गामिफोरा बे दैमाजोंनो आलाय सिलायबो जानायखौ जों नुनो मोन्दों बिनिखायनो जोङो गासैबो बिथिंजों नोजोर होनांगोन जोंनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनाबो बे जाहाथे अलखदाव गोलैनो नागिरनाय सुबुंफोरनि सायाव जाहाथे जोङो थोंजोङै नोजोर होनांगोन होननानै बे बिजोंनि गेजेरजों खावलायनाय जायो आरो बयखौबो जोंनि बिजोंनि गेजेरजों फोरमायनो सानो जिहेथु जोङो नंगौ सैथो सासे जोंखौ दैदेनगिरि दं होननानै जोङो फोथायनाय थायो आरो फोथायनानैनो दिनै बे 3 नं माजरबारि गामिनि रायजो राजाफ्रा ब्रह्म धोरोमनि नियम खान्थि बायदियै दिनै बे हाबाफारिखौ 3 बोसोराव आगान होनानै दिनैनि हाबाफारिखौ बिथांमोना फोजोबबाय आरो बेखिनियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बयनिसिमबो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खनले खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि जिहेथु हाबाफारिनि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबना थाबाय गोजोन्थों।